telepon no. Pesang nang go. Nung lana bay. Hello everyone, welcome to back my another new vlog. So guys, नोंथांमोनखौ नैबे गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरना थाबावबाय। बैथिं नुदोंना खोमसि खालामदों माने अखा फैसिगोन जानांगौ आरो माने नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एन्ड थाम्बनेल नायनानै आं दा मा खालामनो थांगासिनो। जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों माने बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे बेबायदिनो निउ इनफरमेसन निउ भिडिअ माने बे एस सारन्थाइ ब्लग इउटुब चेनेलखौ जों मोनबाय थानो हायो। थेवबो बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। या भिउआ जोबोद मोजां आरोना। बैथिं दङ नैया फुख्रि। सान्दुङाबो जोबोद गोसा आरोना। मा खालामनो गाइसमोन, खामानि मावाब्लानो मोनजाया गोरिब जिबन। माथो खालामनो नाय आबाद फोथारफोरा माने माइ गायजोब्बाय दे गाइसमोन जोंनिथिं। नोंसोरनिथिं गायनो हादोंना हायाखै माने कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय गाइसमोन। वाव जोमैया जोबोद समायना। Telepon no. Pesang nang go. 3000 rupiah. Bulan dah juga dah. Naik. Nih ya, nimtiफोरा जोंना रेडि जाजोब्बाय गाइसमोन। Kan ini tadi. Damresor Dewalai ini sombar mana bolbomni puja hono fैदों आरोना मानसिफोरा माने बेवहाय मोनसे डिसिप्लिननि सेन्देलखौ कुनानै साबनांगौ दै लोगोफोर।
जोंना बै नै फिथा दखाना मोजां दं ना दे लोगोफोर जों दाखालि माने फिथा सावबाय थानाया नै ताम्रेश्वर देबलायाव माने बल बम फुजा माने बेयाव खालामनाय जादों आरोना माने बेयाव जोंबो फैबाय बेयाव फैबाय थानायावनो नै आंजों लोगोसे सासे लोगो मोनबाय माने बिथांनाबो इउटुब चेनेल दङ नै मा मुंमोन नोंनिया चेनेला आंनिया पि कामान्डु दोङो थांनानै बे सारन्थाइ ब्लगनि गेजेरजों साबस्क्राइब फेमिलिफोरा आंनिखौबो साबस्क्राइब खालायना हो माने बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरोना ताम्रेश्वर मन्दिरनिफ्रायनो बिथांखौ लोगो मोनबाय माने बिथाङा माने मोजां बेबायदि भिडिअ लाबोबाय थायो फिजिकेल बेबायदि आर्मि पुलिस कामान्ड' बेफोरनिनो नोंथांमोना नुनो हादों आरोना मानसिफोरखौ साफा सानै फैगासिनो